नै खावसे हाखांजोब्बाय ओमफ्राय बे आं हानाय नङा आरो आं दायो बारा मोजां हानो रोङा नालाय ओंखायनो हाथ'वाखै आङो मालाबा हानानै देखायगोन र' हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आङो दिनै माने हन्डा मेचिन हानो नागिरदों सिगुन दंफां ओमफ्राय जोंहानि आदैमोनानि आरोना दंफाङा ओमफ्राय सिगाङाव ओरैनो आङो दंफां हाग्राफोरजों थांफाबाय ओरैनो गुन्दै फुगारलाबायनायफ्राव ओमफ्राय बै माबा दिरुं सुलाबायनायफ्राव थांबाय आरोना ओरैजाय पासिघातथिं थांदों आङो दसे एसे बारा गोबाव थायाखै बिदिनो 1.5 माससोल'सो थादों ओमफ्राय दा एसे रोंफ्रामो आरोना दिनै एसे हानानै नायनानै देखायनि आं नोंथांमोननो न' लुनायाव थक्टाफोर नांगौ जादोंदां ओंखायनो हादों नै हन्डा मेचिनजों लागायगासिनो नैथिं दंफां बोग्राफ्रा Tahan. Đường nào ơi? Gon होनानै बोब्रा गन दालायखौ दानखाजोबखाबानो जायोमोन बै गनाव फान गनाव अ बिदिखा बोग्राफ्रानो बोनो हाया आमी तो बोरो मानो होइना बेंगली मानो तो बोल रहे ना बीसी कैसा आला टान ओ टान गोल बेंगली मानो ओरैनो बायबाय माथो बेसिं फोजोबखाबायबा आङो बेंगली मानो तो बोल रही तो लोगोफोर नै आं दंफां हानो नागिरदों गैला जाना बैखौ सौखौ बोख्लायाबा गाहायाव बोख्लायब्रा ओयो नैबे बेनो जाबाय लोगोफोर नै आं दंफां हानो नागिरदों दंफां खैफुट हागोन खैफुट बेखायनोथ' खैफुट होनदां 12 फुट हागोन
14 फुट खै फुट हागोन होनदों 14 फुट 14 फुट खै किबिसो ओंखारगोनलै बियो 12 किबिसो ओंखारगोन मा दाम होनदों आमाय दायो बे दंफाङा सिगुन दंफाङा बियो 2000 एक किबियाव बेसेबांजों एक किबि जायो बेसेबां फुटजों बे जाम्बुजों 120 जों 1 किबि जायो फुट 120 फुटजों 120 फुट 120 फुटजों 1 किबि जायो इंसि बोरैलै बेलाय 12 फुटजों एक किबि जाया 12 फुटजों 1 किबि जाबाय 120 माबादों फुट इंसिजों 1 किबि 120 इंसि आच्छा आच्छा इंसिया जाहैबाय 120 आरो ना ओमफ्राय 12 फुटजों 1 किबि 12 फुटाव 120 इंसि थायो आरो आच्छा गोलावा ओमफ्राय ओरै माबा थिन सारि माबा माबि होनलाय लाङोना बेफोरलाय बोरै थिन सारिया 12 फुट बाला थिन सारि बाला माबा 1 फुट जाला 1 किबि जाला एक किबि जाखाबाय थिन सारिया 12 फुटाव ओमफ्राय 2-3 फुटालाय 2-3 12 फुटाव नोंहा 2-3आव नोंहा सानदो आधा किबि ओंखारखाबाय आधा किबिसो आच्छा बेनो आरोना दंफांनि हिसाबै आंबो बारा रोङा लोगोफोर नै हानो नागिरदों दायो बिराद दामनो बे दंफाङा बेनो हाइस नामा दायो दा ओमफ्राय थिथासाबजों सिगुनजों बबे दामसिन थिथासाबनिफ्राय सिगुना बांसिन दाम आच्छा सिगुना दामसिन आरोना थिथासाबदों बनसुमदों थिथासाबा एसे बारा ओमफ्राय बनसुमा एसे खम बारा गैखायानो खमखानो हागासिनो दं बेफोरथ' ओंखारलालै बेखार जाजोब्बाय नै बनाव सोलिसिगोन बे होद मोनसे माबायाव जागोनदांलै बेदर गोदाग्रा आमाय मोनसे हाना हर गनद्राय बेदर गोदाग्रा नैबेनो जायो माथो गुदिया बेसे मोजां जागोन ना जाया बेलाय जायो गोराना बेबायदि दंफां मोनला बेखौ हाना हरदो आंनो बेदर गोदानो दासो जाबाय सादाखौ मोनसे आमाय बेखौ हाना हर आंनो बेखौ बेदर गोदानो खावख्लाबसे बरियानो मोसौ बेदर जायोना अमा बेदर जायो नोंलाय होद अमा बेदरसो मोसौ जायो ना मोसौ जाग्राखाय नोंखौबो मोसौ जायो सानदों आरो नै दायो हासिगोन र' दा हाखांबा देखायगोन आं नोंथांमोननो नै खावसे हाखांजोब्बाय ओमफ्राय बे आं हानाय नङा आरो आं दायो बारा मोजां हानो रोङा नालाय ओंखायनो हाथ'वाखै आङो मालाबा हानानै देखायगोन र' सिगुन दंफां इयो बिराद दाम सिगुन दंफाङा नैजि पिस मोनसेयावनो माने 1 किबि जायो 1 किबियाव माबा मा होनगोन बेखौ 2000नो 1 किबियावनो 2000 खै हाजार दंफां दंलै बेहाय दंफां फांसेयावनो माथो 10,000सोनि दंखायो बेहाय दे हाद' जालालाय नामा अन्थाइ नांनायखाय जामबायदां बैखौ हाया ओमफ्राय गाम्बारिखौ हाजागोनदां बिजौ ना